बे रायजोफोर दं बेहाय माखासे संगासिनो दं ओंखाम संदों साहा फुदुंदों आरो बेहाय मैगंबो हादों नैबे नुथायखौ नायबानो जाबाय नैबे केमेरामेना बेखौ देखायना हो एसे बेनो जाबाय बेहाय ओंखाम सङो नै माबायदि संगासिनो दं बनबो गैबाङा बारा ओमफ्राय नैबे रायजोफोरनिफ्राय मिथिना लागोन मादैमोना माबायदि मोनदों बे खस्थ'आथ' मोनदों बुहुद अखाबो हानानै होबाय आरो दाखालि बावैसो आरो मैया सानसे जाबाय अखाजों लोगोसे गोबां बरफ गोलैनानै मानसिफ्रा बुहुद थान्दा जादों दाथ' न'आनो गैया खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे चेनेलाव बयखौबो बरायबाय दायो आं दंफैयो आरोबाव फिन कामरुप मेट्र' जिल्लानि सिङाव थानाय नलपारा थुलुंसिबारि गामियाव बे गामिखौ दाखालि बय आसाम सोरखारा एभेक्सिन खालामदोंमोन अदेबानि होस्रांदोंमोन सिलिंखार खालामदोंमोन थेर बेथेर खालामदोंमोन दा बे जायगाखौ अनखांखां मोननानै उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय जोंनि आदामोन फैदों बिथांमोना बेहाय माइरं लाबोदों आरो कारपेट लाबोदों बेखौ दानो नुफैदों दा जों आदामोननिफ्राय मिथिना लागोन बिथांमोना बेहाय फैनानै माबायदि मोनदों बे नुथायखौ नुनानै बे नुथायखौ नुनानैथ' आं दुखु मोनदों आरो दुखु मोननानै आं उदालगुरि बर्नगावनिफ्राय फैदों माइरं एसे लाबोदों ओमफ्राय कारपेट लाबोदों आङो बिथांमोननि दुखुआव थानायखौ नुनानै नोंथांनि मुङा आंनि मुङा जिरेस खाख्लारि नोंथांमोना साबेसे ग्रुप जाना फैदों बेहाय साबेसे ग्रुप माने जों सानै आंनि लोगोजों आंजों जों बे बुस्थुखौ जों लाबोदों गावनि बिक्तिगत फैसाजों माबा खालामनानै खिन्थु आंजों लोगोसे फैफादों नायनो होननानै दा बेहाय थासारिखौ नुनानै नोंथाङा माबा मोनसे सानदों नामा बेनि सायाव बिनि सायावथ' बे गोजां बोथोरनि समाव बिनि सायावथ' बुंथावना आरो दुखुनांथावना दा गोजांनाय बोथोर आरो बेबायदि अखा बोथोरबो बेहाय गोबां गुसु जायगायाबो बिथांमोननि थाखाय सोरबाफोर जुदि आरो बेबायदि हाथावना मानसि दोङोबा आं बेखौसो खावलायनो नागिरदों बेसिम फैनानै बिथांमोननो दान खालामफैनांगौ होननानै आं बेखौसो बुंनो नागिरदों दा लोगोसे जोङो नैबे बाजिमोननिफ्राय मिथिनो लागोन बिथांमोनाबो बेहाय फैदों उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय बाजिमोना मा मोनसे बुंनो सानो नामा बेहाय खुलुमबाय जों उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्रायनो फैदों बिथांमोननि बेबायदि न' बां सिफाय जानायखौ नुनानै जोङो बिथांमोनखौ नायनो थाखाय फैफानाय जाबाय आरोना ओमफ्राय माबायदि मोनदों फैनानै थासारिखौ नुनानै बेयाव फैनानैथ' जों गोबां दुखु मोनदों बिथांमोनखौ बेबायदि गाज्रि हालोदाव नुनानै जों गोबां दुखु मोनदों दा बिथांमोना बेखौनो फोरमायबाय आरो माखासे जों रायजोफोरनिफ्राय मिथिनो लागोन नैबे रायजोफोर दं बेहाय माखासे संगासिनो दं ओंखाम संदों साहा फुदुंदों आरो बेहाय मैगंबो हादों नैबे नुथायखौ नायबानो जाबाय नैबे केमेरामेना बेखौ देखायना हो एसे बेनो जाबाय बेहाय ओंखाम सङो नै माबायदि संगासिनो दं बनबो गैबाङा बारा ओमफ्राय नैबे रायजोफोरनिफ्राय मिथिना लागोन खस्थ'आथ' मोनदों बुहुद अखाबो हानानै होबाय आरो दाखालि बावैसो आरो मैया सानसे जाबाय अखाजों लोगोसे गोबां बरफ गोलैनानै मानसिफ्रा बुहुद थान्दा जादों दाथ' न'आनो गैया जोंनो गोनांथिया बुहुद गोनांथियानो जाबाय थिं नांगौ जोंनो बिदिनो खाबथानानै थानो हाथ्राबाबो औवाजों बेनो जोंनि बुहुद बिटिआर सोरखारा थिं होगोन होनदों नामा बेखौथ' बुङाखै दिनैसिम जोंनि बे दुखुखौ नुनानै बेयावनो थानाय गुवाहाटियावनो जोंनि मन्थ्रिफ्रा फैनांगौमोन नायफैनांगौमोन दिनैसिम फैयाखै बिटिआरनिफ्राय प्रम'टरआ फैयाखै दाबो फैयाखै नोंथांमोना खोनाबाय जानांगौ बिटिआरनि गाहाय खुंगिरि बिथाङा बे बर' गामिखौ नायफैयाखै दासिमबो होस्रांजानाया दिनैसिम 8 सान बारलांबाय 31 जानुवारियाव होस्रांजादोंमोन दिनै 7 फेब्रुवारि मोनफैबाय अब्लाबो दासिमबो बिटिआरनि गाहाय खुंगिरि बिथाङा दासिमबो बे जायगायाव सफैयाखै दा बेखौनो बे गामिनि रायजोफोरा दुखु मोननाय फोरमायदों अब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ हागौमानि शेयार खालाम जेसेबां हागौ शेयार खालाम जाहाथे बे प्रमद बर' बिथाङा बे जायगायाव मोनफैनो हायो बेखिनिखौ बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय जय बर' हारिनि